कास्टम फंबाय 17 बोसोराव नोंनि हाग्रामा महिला दैदेननाय सरकारा बेसेबां खामानि मावनो हादों बिनि सार्टखौ नोंथाङा फरायनानै खोन्थालाय कास्टम फंबाय बे बाथ्राखौ नोंथाङा इमोसन जानानै बुंनाङा मानसिया इमोसनजों थांनो नाङा नों साननो हागौ बिराद स्पिडआव बुङोबा बिराद गोब्राबै बुङोबा बिराद माने नोंखौ मोजां मोनगोन इउथ बिपिएफनि मानगोनां कास्टम बसुमतारी बिथाङा ससियेल मिडियायाव जिहेतु जोंनि मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारखौ आरजाथारै माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय आङो दिनै माखासे फिन होनो थाखाय बिनि जिहेतु रिएक्सन होनो थाखाय आङो फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानदों थ' आङो बिनिखायनो आं दिनै जिहेतु फंबाय कास्टम बसुमतारी बिथांनि जे बाथ्राफोरखौ लानानै बेवहाय मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों कास्टम बसुमतारी फंबाया एक्चुअली जोंनि फंबाय बायदिमोन जिहेतु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मोनसे समनि बिबानगिरि दा कास्टम बसुमतारी फंबायनि एनिफ्राय जेडसिम आङो गासिबो बाथ्राफोरखौ मिथिजोबगौ थेवबो आं किसुमान बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों बाहाय बुंनांगौ होननानै आं साना आरो बे खोथाफोरखौ मिडियायाव बुंनाया बारा थिग जानाय नङा होननानै आं सानो दा जियानो जायाथों ससियेल मिडियायाव बिथाङा जिथु बाथ्राफोरखौ बुंबाय बले दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै समाव जिहेतु बिथाङा बिबाननिफ्राय जिहेतु बोख्लाय जादोंमोन दा बिनि खिथेरखौ लानानै बिथाङा गोबां बाथ्रा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ एबा प्रमद बर' मानगोनां बिथांखौ बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा गावनि खिथेर होखारनायनि मुङाव आरजाथारै माखासे बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै बिथाङा टाइमखौ नस्थ' खालामबाय थादों दा प्रमद बर' मानगोनां बिथांखौ बिथाङा बुंदों मा बड'फानि नाम लानो समाया दा बिथांनि खामानि मावनायनि जे रिफारेन्स बे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंनो नागिरो जे आङो ओंखायनो बिथांखौ बुंगोन प्रमद बर' मानगोनां बिथांखौ जुदि बड'फानि मुं लानो समाया बिथाङा जुदि बुंदोंब्ला दा कास्टम बसुमतारी फंबायनि 17 बोसोरनि बिपिएफनि खामानि मावनायखौ बिथाङा एसे बोदलानानै जिथु बुङोबा फोरमायोबा बेवहाय साबसिन जायो रायलायनो दा बिथाङा बुंदों बड'फानि नाम लानो समाया प्रमद बर'आ दा हाग्रामायावनो बिथाङा सोंनानै नायग्रोबा मोजां प्रमद बर' मानगोनां बिथांखौ बुंदोंब्ला बिथाङा हाग्रामा महिलारिनाव सोंनानै नायग्रोदे जे बड'फानि थैनाय सान जोनोम सानाव दिनैसिम 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया बिथांनि थैनाय सान जोनोम सानाव खनबेसे बिबार बावैखौ बेखौ सोंग्रोना नायनाया मोजां कास्टम फंबाया बड'फानि जोनोम सान थैनाय सानावथ' बाद दोनबाव बिएलटिनि फाउन्डार चेयारमेन सिलागां बसुमतारी बिथांनि जोनोम सान बिथांनि थैनाय सानाव सासे बिएलटिनि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिर सिलागांनि थैनाय सानाव खनबेसे बिबार बावैखौ बेखौ सोंग्रोना नायोबा मोजां कास्टम फंबाय नोङो मिन्थिया हसिया किसुमान बाथ्राफोरखौ दायो बुंनो जिथु लादोंबा जों बुंनो गोनां बाध्य जायो जाय प्रमद बर'आ बड'फानि जोनोम सानखौ बिटिसिआव खुंथायाव फैनाय लोगो लोगो बड'फानि जोनोम सानखौ 31 मार्च फरायसा सान हिसाबै बिथाङा बिटिआरआव फालिजेनदों दिनै फालियै फालियै सारा आसामाव जे 31 मार्च एबा फरायसा सानखौ आसामावनो दिनै फालिहोनो जों हाबाय बेनि क्रेडिटखौ नोंथाङा मिथिगौ ना सोरनि दारै दिनै सारा आसामाव सारा पृथिबियाव दिनै बे बड'फानि मुङा बोरै गायसनजाखो बे बाथ्राखौ नोंथाङा एसे साननानै नायदो दिनै बड'फानि मुङाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा बोसोरब्रैनि गेजेरावनो गोबां हाबाफारि लादों बेखौ 17 बोसोराव नोंथाङा रिफारेन्स खालामनानै नाय सुपार 50 मिशननि दारै दिनै दिल्लीयाव UPSC कचिं होगासिनो दं नोंथाङा नुदोंना दिनै सुपार 50नि दारै मेडिकेल कचिं केम्प सोलिगासिनो दं दिनै सुपार 50नि दारै इन्जिनियार कचिं
जों होगासिनो दं बा इउपिपिएल जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बे कचिंखौ होगासिनो दं आरो बड'फानि मुङाव सानथ्र'हायै नोंथांनो जों दिनै फोरमायनो हायो। नोंथाङा जुदि गियानि व्यक्तिबा, नोंथाङा जुदि बुजिना व्यक्तिबा, नोंथाङा नट खालामनानै ला, नोंथाङा बुजिनानै ला। गोदान दिल्लीयाव दिनै बड'फानि मुङाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा बड'फाखौ गोजोरै गायसननांगौनि थाखाय दिल्ली दरबारावनो लामायाव बड'फानि मुंखौ दिनै फोसावनानै दिल्ली बायदि जायगायाव बड'फानि मुंखौ रोशन खालामनो दिनै प्रमद बर' सरकारा साक्सेस जानो हाबाय। आरो बेल' नङा, बरागारियाव मडेल भिलेज गायसननानै जे बड'फानि जोनोम जायगा, बे जोनोम थावनियाव मडेल भिलेज गायसननानै दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा बरागारि गामियाव जौगानायनि थाखाय गोबां अनुस्थान बिदि गायसननानै दिनै लेखा फरायनायनि, खामानि मावनायनि, आबाद खालामनायनि बेबायदि थासारिखौ दिनै खालामगासिनो दं। आरो बिनि अनगायैबो बड'फाखौ फबनाय जे थुलुंगाफुरि, बे थुलुंगाफुरियाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा खौथि खौथि रांनि थाखाय दिनै जौगालु हाबा मावनायनि गेजेरजों बड'फानि मुंखौ गोजोर खालामनांगौनि थाखाय बेवहाय कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं, बेवहाय गुबुन गुबुन जौगाथाय खामानि मावगासिनो दं। नोंथाङा नुदोंना? आरो बिनि अनगायै गोबां हाबाफारिबो प्रमद बर' मानगोनां बिथाङा लादों। नोंथाङा नट खालामनानै ला। दा नोंथाङा ओरैनो बुंनायनि मुङाव, राजनिति खालामनायनि मुङाव प्रमद बर'खौ माबा मोनसे बुंनानै राजनिति एबा माबा मोनसे भट आदाय खालामनो सानदोंबा बे खिन्थु जानाय नङा। दिनै बर' रायजो राजाफोरा प्रमद बर'नि महर मोखांखौ नायनानै प्रमद बर'खौ मोजां मोननायनि बाथ्रा गैया। बेखौ नोंथाङा मोजाङै मिथिना लानाया मोजां। प्रमद बर'नि महर मोखांजों नङा, मानगोनां प्रमद बर' बिथांनि खामानि मावनाय, बिथांनि जे एक्टिभिटिस, बिथांनि रायजो राजाफोरखौ आदर खालामनाय, बेजोंसो प्रमद बर' मानगोनां बिथाङा रायजो राजानि आंगो जानो हादों। नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिनानै ला। दिनै नोंथाङा बुंदों जे बिटिआरआव, दा बिटिसि ओनसोलाव फोरोंगिरिखौ बुथारबाय। फोरोंगिरि बुथारनाया माखौ बुङो फंबाय कास्टम? नोंथाङा बेखौ मोजाङै क्लियारिफिकेसन होलाय। फोरोंगिरिखौ सोर बुथारदों? फोरोंगिरिखौ बुथारनाय होननाय सोदोबा माबोरै? बे बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै क्लियार हो। जाय प्रमद बर' बिथाङा 200निबो बांसिन स्कुल रिपेयारिं दिनै खालामगासिनो दं। फोरोंगिरिफोरनि सायावनो बिथाङा नायबिजिरनानै रोजा रोजा फोरोंगिरिफोरखौ दिनै एपइन्टमेन्ट होगासिनो दं, फोरोंगिरि थिसनगासिनो दं। नोंथाङा बेखौ मिथिना मिथिया? गोबां एडिशनेल क्लास रुम बानायदों। टिचार एक्सप्लजार भिजिट खालामना गोबां जायगाफोराव फोरोंगिरिफोरनि जे एक्सपिरियेन्स बेखौ बारायदों। गंफ्रोमबो फरायसालिफोरखौ स्कुल एडप्शन खालामनानै स्कुलनि गोनांथिखौ, नांगौथिखौ दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा खालामगासिनो दं। आं दहाय गिबियावनो बुंदों सुपार 50नि गेजेरजों गोबां हाबाफारि लागासिनो दं। बिनि अनगायैबो गियान सोरां, आलारि सोरां, गुबुन गुबुन जे बिथिंनि गेजेरजों स्किमनि दारै जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि सोलोंसाफोरखौ फरायनायाव, दावगानायाव, फरायसालियाव फोरोंगिरिफोरखौ बेबादि हेल्प खालामनो थाखाय बिटिआर सरकारा, जोंनि प्रमद बर' सरकारा अनलि 4-5 बोसोरनि गेजेराव दिनै प्रमद बर' मानगोनां बिथाङा साक्सेस जादों। बेखौ नोंथाङा 17 बोसोराव नोंनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा बेसेबां खामानि मावनो हादों, बिनि सार्टखौ नोंथाङा फरायनानै खोन्थालाय कास्टम फंबाय। दा बे बाथ्राखौ नोंथाङा इमोसन जानानै बुंनाङा। मानसिया इमोसनजों थांनो नाङा। नों साननो हागौ बिराद स्पिडआव बुङोबा, बिराद गोब्राबै बुङोबा बिराद माने नोंखौ मोजां मोनगोन, हाग्रामा महिलारिखौ बिराद माने मोजां मोनगोन। नेभार। आं बुंगोन 17 बोसोराव नों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिफेबा दिनै जौ जुवा, जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि गेजेरै जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, तास गेलेनाय, मेलायाव बाहायनानै 17 बोसोराव बर' लाइमोनफोरखौ दिनै हाग्रामा महिलारिया धंस खालामदों, फोजोबस्रांदों। जोंनि लाइमोनखौल' नङा, जोंनि ससाइटिखौनो, बर' जाथिखौनो मोनसे धंस खालामनो थांगासिनो दंमोन। बेखौ प्रमद बर' मानगोनां बिथाङा रक्षना बेक्षना होनानै दिनै जोंनि बिटिआर सरकारा हमथानो हादों। आरो बिनि थाखाय दिनै क'क्राझाराव नलेज फेस्टिभेल जादों। नोंथाङा मिथिगौना मिथिया? नलेज फेस्टिभेल जादों। दिनै लिटारेरि फेस्टिभेल जादों। गोजान गोजान जायगानिफ्राय
देश विदेशिनिफ्राय श्रीलंकानिफ्राय जापाननिफ्राय गोबां विदेशिनिफ्राय मोजां मोजां थुनलाइगिरि मोजां मोजां खन्थाइगिरि मोजां मोजां लिटारेसारनि मानसिफ्रा क'क्राझाराव फैनानै दिनै क'क्राझारनि परिस्थितिखौ दिनै बिथांमोना बाख्नायलांदों। बे जों क्रेडिट लानाय बाथ्रा नङा। नोंथाङा खोन्था 17 बोसोराव हाग्रामा महिला दैदेननाय सरकारा मालाबा बे खामानिखौ मावफेरदोंमोन ना? मावाखै। नोंथाङा मोजाङै साननानै नाय। बाथ्राया सालाय दं होननानै बुंबानो जाया। 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराव मोजां मोजां फोरोंगिरि बुथारजादों। मोजां मोजां जोंनि बिजनेसमेनफोर गोमादों, लांखारदों, रां दाबिदों। बिराद गाज्रि गाज्रि खामानिया बिथांनि सरकाराव सोलिदों। बे बाथ्राखौ लानानै नोंथाङा रिफारेन्स खालामनानै बुंनो नाङा। आं बुंदों ओंखायनो प्रेक्टिकेल मावनायजोंसो नोंनि फोरमानखौ नोंथाङा देखायनांगोन। नों बुंब्लानो जाया। जायनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ रायजो राजाफ्रा आंगो जादों आरो रायजो राजाफोरनि खाथियाव अनसायजानाय मोननानै प्रमद बर'नि जे दिनै स्पिड जे बिथांखौ मोजां मोननायनि जे थासारि हावा बे ओरैबायदि गोसारदों बेखौ नोंथाङा हमथानो हाया। बुंनो नागिरदों जे कन्ट्राक्टरफोरा गोबां गाज्रि मोनबाय। बेखौ नोंथाङा गुबुंले दैयाव थब्ल'नानै सानस्रिनो नागिरबा जानाय नङा। कास्टम फंबाय, नोंथाङा बे दैस्लुङाव थब्ल'नाय बायदि बे बाथ्राखौ बुंनानै रिफारेन्स खालामनो नागिरदों। सोर बबे कन्ट्रेक्टरा सोर बबे मोजां बबे गाज्रि बेखौ नोंथाङा बासिनो नाङा। दिनै नोंथाङा बिनि एन्सारखौ हो। 17 बोसोर दैदेननाय सरकाराव 5.5 कौटि जे लाइबिलिटि ने बिपिएफ सरकारा गालांदोंमोन। दिनैबो बे बिथांमोन कन्ट्रेक्टरफोरा दिनैनि प्रमद बर' दैदेननाय सरकारनि जिहेतु बे सरकाराव जौगालु खामानि मावनायनि दारै जे प्रमद बर' बिथाङा लाइबिलिटियानो जा कन्ट्रेक्टरफोरनो जा नै पर्यायक्रमे दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिलखौ पर्यायक्रमे दिनै होगासिनो दं, मोनगासिनो दं। नोंथाङा बिनि हिसाबखौ ला, मोजाङै नोंथाङा ला। आरो दिनै नोंथाङा बुंदों गुबुन जायगानि कन्ट्रेक्टरा बेहाय खामानि मावफैयो। नोंथाङा मिथिना मिथिया जे बेवहाय दिनै ग्लबेल मोनसे टेन्डार जायो आरो जाय ग्लबेल टेन्डाराव जायफोर कन्ट्रेक्टर बिथांमोना जायफोरहा क्रिडेन्सियेल दं, जायफोर क्रिडेन्सियेल गोनां कन्ट्रेक्टर बिथांमोना बे ग्लबेल टेन्डाराव कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मावनो मोनगासिनो दं आरो बेखौ रावबो हमथानो हाया। दा बेवहाय खामानि मावनायनि बेलायाव नोंथाङा बेखौ लानानै राजनिति खालामनो नाङा। बेखौ नोंथाङा जेरै मिथिगौ जोंबो मिथिगौ आरो रायजो राजाफोरा मिथिगौ। दा नोंथाङा गोबां बाथ्रा बुंदों जे लाइमोनफ्रा प्रमद बर' मानगोनां बिथांखौ गाज्रि मोनबाय, सोंखारिबाय, नानानथा बाथ्राफोरखौ लानानै नोंथाङा गोबां बाथ्रा बुंनो नागिरदों। आं बुंगोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ दिनै जों बाख्नायनांगोनसो, बाख्नायनांगोन। लाइमोनफोरनि थाखाय दिनै प्रमद बर' मानगोनां बिथाङा गोबां हाबाफारि लादों। जेरैहाय नोंथाङा नाय बिर सिलागां स्टेडियाम, आं दहाय गिबियावनो बुंदों जोंनि बिएलटिनि फाउन्डार चेयारमेन मानगोनां बिर सिलागां बसुमतारी बिथांखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै स्वीकृति होदों। लाइमोनफोरनि मुङाव मोनफ्रोमबो समस्ति खुनु बिटिसिनि मोनसेबो बियाबा दिनै बाद थालाङाखै। मोनफ्रोमबो बिटिसि बियाबनि कन्स्टिटिउएन्सिफोराव बिर सिलागांनि मुङाव कौटि कौटि थाखाजों बिथाङा दिनै माने स्पर्ट्सनि स्टेडियाम बिर सिलागांनि मुङाव स्टेडियाम बिथाङा बानायगासिनो दं। नोंथाङा नुदोंना? नोंथाङा नुवाखैबा मोजाङै बिनि सायाव तदन्त खालामनानै नाय। दिनै स्पर्ट्स जायफोर लाइमोन गेलेगिरिफोरनो थाखाय प्रत्येक डिस्ट्रिक्टआव 100 जन करिया दिनै स्कलारशिप होदों। नोंथाङा नुदोंना? प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव बियो जागासिनो दं। नोंथाङा खोन्था 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सरकार दैदेननाय सरकारा लाइमोनफोरनि मुङाव माबा बिमुं दोननानै बेबायदि जोंनि जिहेतु लाइमोन गेलेगिरिफोरनि मुङाव माबा मोनसे आसुरि लादोंना? नोंथाङा खोन्थानानै हो रायजो राजाफोरनो। दिनै स्पर्ट्स आइटेमनि बेलायाव गोबां दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा फुटबल राननानै होदों क्लाबाव, मोनसेबो क्लाब थालाङाखै। क्रिकेट गेलेग्रा क्रिकेटनि आइटेमफोर बिथाङा राननानै होदों, भलिबलनि आइटेमफोर राननानै होदों, बिथाङा हकिनि आइटेमफोर राननानै गोबां जोङो बुंथ्र'नो हायै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेबायदि आसनि लानानै दिनै लाइमोनफोरखौ खामानि मावहोगासिनो दं। नोंथाङा मोजाङै तदन्त खालामनानै नाय। नलेज फेस्टिभेल खालामदों, आं दहायनो गिबियाव बुंखांबाय। लाइमोनफोरनि थाखाय दिनै क'क्राझाराव दिनै जों मोनसे क्रेडिट, दिनै क'क्राझाराव दुरान्ड काप जादों। लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखाय बियो मोनसे क्रेडिट। बिथांमोना दिनै दुरान्ड कापनि जे गोहोम बे गोहोमाव थांनानै
गोबां जोंनि गेलेनायखौ जोङो दावगालांगासिनो दं, बारायगासिनो दं। नोंथाङा मिथिगौना क'क्राझाराव IPL जागासिनो दं, ISPL जागासिनो दङ। क'क्राझाराव ISPL नि दारै जोंनि लाइमोन गेलेगिरि बिथांमोना गेलेनायनि जे आदब, गेलेनाय जे टेकनिक बेखौ बारायहोनांगौनि बिनि दिनै जोंनि लाइमोनफोरा बेखौ खालामगासिनो दं। बेबो मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरखाराव। नोंथाङा मिथिगौना ग्रिन मिशन बिथाङा गायसननानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरखौ ज' खालामनानै ग्रिन मिशननि दारै बिफां गायनाय हाबाफारि बानायगासिनो दं। नोंथांनि लिस्टआव गैयाबा नोंथाङा नट खालामनानै ला। ग्रिन मिशननि दारै बिफां गायदों, आबाद खालामदों, बोरमा, अमा, दाउ फिसिनाय, मैखुन बानायनाय गोबां आइटेम जोंनि लाइमोनफोरा दिनै मोनसे मिसगाइड जानानै बेलेग लामाजों थांनो नागिरनायखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा हमथानानै बे ग्रिन मिशननि दारै गोबां हाबाफारि लादों। दिनै साफा लाइमोनफोरा गाव गावनि लाइफआव गायसननायनि जे मोनसे थागिदा बेखौ दिनै गायसननानै लानो हादों। नोंथाङा मिथिगौना? नोंथाङा 8 सिडुलनि बाथ्राखौ मिथिया हसिया बुंनो नाङा। 8थि सिडुलाव गायसनजादों, बेखौ हाग्रामा महिलारिया लाबोदों, नोंथाङा बुंनो नागिरदों। येस, जों बुङा हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा क्रेडिट गैया होननानै जों बेखौ बुंनो नागिराखै। येस, नंगौ हाग्रामा महिलारिनि दिनाव बिटिआर एकर्ड जादों, BTC एकर्ड जादों, राइट। हाग्रामा महिलारि बिथाङाबो मावदों। नाथाय नोंथाङा मिथिना मिथिया जे बर' रावनि थाखाय गोबां बोसोर बर' थुनलाइ आफाद एबसु बर' राजाफोरनि मोनसे दाबि बर' रावनि थाखाय 8थि सिडुलाव, भारतनि 8थि सिडुलाव बेखौ थिसननांगौ बर' रावखौ। बै बाथ्राया जोंनि गोबां बोसोरनि मोनसे डिमान्ड बर' रायजो राजाफोरनि, बर' साहित्य सभानि एबसुनि। दिनै BTC एकर्डनि दारै बे जिनिसा बे एकर्डनि दारै फैफादों। थिगैनो दं, हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC जे एकर्डआव बे गोरोन्थियाव जानानै फैबाय। नोंथाङा बेखौबो सिमा जानांगोन। नोंथाङा मिथिना मिथिया जे 2020नि जे 27 फेब्रुवारियाव बिटिआर एकर्डनि दारै बर' रावा आसाम स्टेटनि जे अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय बर' रावा। दा बेबो जे बिटिआर एकर्डनि मोनसे खामानि, जाय बिटिआर एकर्डनि मोनसे क्रेडिट, आरो बेबो मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जितु सरकार, बे सरकारनि नाजानायाव दिनै बर' रावा जे आसामनि मोनसे अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय। नोंथाङा बे बाथ्राखौ मानो मिथिना मिथिया? नोंथाङा मिथियाबा बेखौ नट खालामनानै ला। गोबां बाथ्रा बुंदों नोंथाङा। दा सुजित नार्जारिनि बाथ्राखौ आङो बुंफिनबावनो लुगैदों। सुजित नार्जारिखौ सरकार जोबनोसैखाय गोसोखांदों, प्रमद बर'आ ओरै खालामदों होननाय बाथ्राया, खिन्थु बेखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार बा BPF सरकारनि बै समनि बाथ्राखौसो जोङो गोसोखांफिननो गोनां जायो। प्रमद बर'आ जुदि दिनै जेबो मावाखैब्ला 17 बोसोराव नोंथांनि BPF सरकारा मा मावनानै थाखो? सुजित नार्जारिनि थाखाय नोंथाङा मा मावखो बेखौ खोन्थागोर नोंथाङा। आं बिनिफ्रायनो बुजियो जे फंबाय कास्टमा जे 1निफ्राय 100सिम साननो रोङा, बे बाथ्रायासो बाय फोरमान जादों, गुबुन बाथ्रा नङा। नोंथाङा नोंथांनि केरेक्टारखौ, नोंथांनि आखल आखुखौ सोब बुंथिनानै लागासिनो दं। बे बाथ्राखौ मोजाङै थाल लानाया मोजां। बिराद स्पिडआव बुंबानो जे नों बुंनाया राइट, बे बाथ्राया मालाबाबो जाया। साननो रोङा, जाय मानसियाल'नो 1निफ्राय 10-12ल' साननो रोङो, बे मानसिया दिनै प्रमद बर'नि बाथ्राखौ नाम लानो समाया। आंथ' सानो प्रमद बर'ल' नङा, बड'फानि बाथ्राजों बादो प्रमद बर' केने बर'नि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ, मुंखौ कास्टम फंबाया लानोनो समाया। माबोरै? नोंथाङा नाय, 17 बोसोराव नोंनि बिपिएफआ मा मावदों आं बेखौ खोन्थानो। 4 बोसोरावनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा समस्ति मोनसेयाव सुजित नार्जारि अडिट'रियाम जितु हल बेखौ बानायबाय। मोनफ्रोमबो बिटिआरनि बियाबाव सुजित नार्जारिनि मोनसे अडिट'रियाम हल। नोंथाङा मिथिगौना? बिनि अनगायैबो गोबां हाबाफारि लादों, जेरै जायफोरनाखि सुजित नार्जारिनि मुङाव गोबां आसनि दिनै माने बिटिआर सरकारा फोसावगासिनो दं आरो मावगासिनो दं। दा नोंथांखौ आं बे बाथ्राखौनो ओंखायनो बुंनानै फोरमायथि हरनो सानो। मानोना सुजित नार्जारिनि बाथ्राखौल' बुङाबालासिनो स्कुल, कलेज, इउनिभारसिटि गोबां बेवहाय हाबनानै दं, जायफोर मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा बेफोरनि सायाव
गोबां हाबाफारि लागासिनो दं। नोंथाङा बुंनो नागिरदों जे बले स्कुल कलेज इउनिभार्सिटि थैजोब्बाय बुथारजोब्बाय जेबो खालामनो हादिया मावसोनो हादिया। आं बेनि हिसाबखौ नोंथांनो होनो नागिरदों। आं दहाय गिबियावनो बुंबाय स्कुल एडप्सन खालामनाय स्कुल रिपेयारिं खालामनाय गोबां बाथ्राफोरखौ आङो बेवहाय दायो गोसोखांहोनायनि लोगोसे आं फोरमायनो नागिरनाया बेनो जे मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआरनि जे सरकार बे सरकारा जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 26टा कलेज दं। 26टा कलेज आरो 26टा कलेजनि गेजेराव 10टा कलेज जायखौनाखि 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया फोथासेबो मावनो हायाखै दांनो हायाखै। जेखौ दिनै प्रमद बर' सरकारा बे 26टा कलेजफोरनि गेजेराव 10टा कलेजखौ सरकारि खालामनो हाबाय। नोंथाङा मिथिगौ ना बेखौ हाग्रामा महिलारिया मालाबा मावफेरनो हादोंमोन? हायाखै। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे 10टा कलेजखौ सरकारि खालामनो हाबाय। दा बे बाथ्राखौ आं फोरमायो। बिनि अनगायै गोबां दं। सिमा बारायनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों। बिटिआरनि सिमा बारायनायनि बाथ्राखौ नोंथाङा जेबो मिथिया हुसिया बेवहाय बुंलाबायनाया थिग नङा। बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ। नोंथाङा मिथियाबा मिथिनानै ला। दिनै नोंथाङा मिथिगौ जे 60टा रेभिनिउ भिलेज दानि गोदान जे नटिफिकेसनाव दिनै बे हाबबाय 60टा 60 भिलेज बेवहाय दिनै 60टा जुदि रेभिनिउ भिलेजआ जुदि हाबबायब्ला 60टा जुदि रेभिनिउ भिलेजआ हाबबायबा मोनसे रेभिनिउआवनो जुदि 6टा 7टा जुदि सुबा भिलेजफोर जुदि बेवहाय दङब्ला होमबा 60टा रेभिनिउ भिलेजआव खयश'था खय हाजारथा गामिया दिनै भिलेजआ बेवहाय दिनै जोंनि बाउन्डारि सिङाव बिटिआरनि सिङाव हाबगोन। नोंथाङा मिथिगौ ना? नोंथाङा मिथियाबा मिथिनानै ला। दिनै नाय गहपुरसिम बाउन्डारि बारायनाय एक्सटेनसन जानाय लोगो लोगोनो बे गामिया रेभिनिउ भिलेजआ हाबनाय लोगो लोगोनो बिटिआरनि जे फ्लाइअभार बिटिआर ओनसोलाव जानाय जौगालु हाबा बे हाबाया दिनै गहपुरसिम ओनसोलाव गोबां बिटिआरनि बायदि नोंथाङा जे खोथाखौ बुंदों बेवहायबो दिनै बिटिआरआ जे सिङाव हाबबाय बले जौगालु खामानि लामा दालां स्कुल फरायसालि गोबां बे जौगालु हाबाफारिया दिनै मावजागासिनो दं। बिटिआर ओनसोलाव जिहेतु दा जे साख्रिनि जे इन्टारभिउ बे इन्टारभिउआवबो दा गहपुरसिम थानाय जोंनि थागिबि सुबुंफोरा बिटिआरआ बाउन्डारि बारायनाय लोगो लोगो बिटिआरनि जिहेतु बिटिआरनि सिङाव गोलैनाय जोंनि जे सात्रफोर दिनै लेखा गोरोंफोर व्यक्तिफोर बिथांमोना दिनै इन्टारभिउ साख्रिनि दिनै बिथांमोनाबो इन्टारभिउ जिरायनो हाबाय। बे बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै मिथिनानै ला। दा आं बे बाथ्राखौ बुंनानै नोंथांखौ आं फोरमायबावनो सानो जे नोंथाङा गावनो सासे बिराद क्रिटिकेल मानसि। आं बे बाथ्राखौ बुंनो गोसो गैया मानोना आं दहायनो बुंदों जे ससियेल मिडियायाव बे बाथ्राखौ बुंनानै मोजां जानाय नङा होननानै आं बे बाथ्राखौ बुंबाय थादों जे गावनो सासे क्रिटिकेल। नोंथाङा बे बाथ्राखौ गोसोखांनानै ला। नोङो पार्सनेल लाइफआवनो जेबो गैया। नोंनि न'खरा नों पार्सनेल लाइफआव नों धंस' जाबायमोन। नोंखौ जों दोनखोमादों। नोंखौ जोङो लाखोमादों जे नोंथाङा गावनि पार्सनेल लाइफआवनो न'खर संसार धंस' जानो थांगासिनो दंमोन। बेखौ नोंथाङा खोन्थानानै ला। मा खारनाव एबसुनिफ्राय बिबाननिफ्राय बोख्लायजाया बेखौ नों हारसिं बुंनानै लानायसाय। मा खारनाव नोङो बोख्लायजागोन? जाय मानसिया पार्सनेल जिउआव जेबो गैया, जाय मानसिया गावनो धंस' बे मानसिया सोरबा प्रमद बर' सोरबा बड'फा सोरनिबानि नामखौ लानो नों समाया। आरो दिनै आं ओंखायनो बुंगोन जाय बेक्तिया गावनो जेबो गैया बे मानसिया पलिटिकेलाव फैनानै हुब्रा बाथ्रा बुंलाफैनायखौ खुनु रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा। दिनै जोंनि बर' मानगोनां बिथांमोना बर'नि रायजो राजा बिथांमोना नोंनि बे बाथ्राखौ मुल्य दं होननानै साना। मानोना 17 बोसोराव जों मिथिगौ रायजो राजा मिथिगौ गोबां बेबायदि अबस्था जोङो बोथिसे ओंखाम जानो जोङो बेबायदि सुबिदा सान्थि गैयामोन। दैलिक मानसि लांखारनाय, दैनिक मानसि गोमानाय, बुथारलायनाय, दानथारलायनाय बेबायदि परिबेसजों जोङो उन्मुखिन जाबोदों 17 बोसोराव बिपिएफ दैदेननाय सरकाराव। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव मोनसे सान्थिनि सुक्ति जे एकर्ड खालामदों बे एकर्डनि दारै दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोजोननाय फैदों। जोंनि गेजेराव मोनसे जौगानाय फैदों। जोंनि बिटिआर ओनसोलाव बे हालामाव दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोजोननायखौ जों इन्जय खालामनो हादों। जों गावजों गाव बिजनेस खालामनो हादों। बोथिसे ओंखामखौ जों खबसे ओंखामखौ जोङो सान्थि न'खराव जानो हादों। स्कुल कलेजाव जों थांनो हादों। जोङो बिजनेस खालामनो हादों।
मैगं फाननानै जाग्राफ्रा मैगं फाननानै जादों, न' गैजायै मानसिफोरा न' मोनदों, हा गैजायै मानसिफोरा हा मोनदों। बेखौ सोर खालामदों? मानगोनां प्रमद बर' बिथाङा खालामदों। नोंथाङा मिथिनानै ला 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गांसेबो हा पाट्टा राननो हायाखै, हानि डकुमेन्टस होनो हायाखै। बेखौ प्रमद बर' सरकारा बोसोरब्रैनि गेजेरावनो दिनै 2-2.5 लाखनि बारा दिनै हा पाट्टा रानगासिनो दं। नोंथाङा मिथिगौ जे PMAY 2-2.5 लाखनि बारा दिनै मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा PMAY होदों। नोंथांनि BPF सरकारा 17-18 बोसोराव दिनै 40-50 हाजारनि बारा नोंथांमोनहा बेबायदि रायजो राजा गोरिब दुखिया मानसिनो न' होनो हायाखै। बिनि हिसाबा जोंनाव दं। जों ओरैनो बुंलाबाया। गासिबो जों खावलायो। नोंथाङा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां, प्रमद बर' दैदेननाय बिटिआरनि CM मानगोनां बिथाङा दिनै जिबायदि लेभेलजों थांगासिनो दं, जे जों रुटजों जों थांगासिनो दं, बर' रायजो राजाफोरनि जौगानाय, गोजोन खौसेथि, हाजार हाजार लाख लाख मानसिफोरनि अनसायनाय मोननानै दिनै मानगोनां प्रमद बर'आ मोनसे मोजां जे सरकार, बे सरकारखौ खुंगासिनो दं। बेवहाय नोंहा बुंनायनि जेबो हाद गैया। मानोना नोंथाङा गाव हारसिङैनो बिथिक्रम जानानै जोबस्रांनाय मानसि। दा नों बायदि सासे मानसिया मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकार एबा पार्सनेल प्रमद बर' मानगोनां बिथांखौ बुंलाबायनाय, अश्लील भाषाजों बिथांखौ अपमान होनो नागिरनाय आरिनाय, राजनिथि आदाय खालामनाय, बे जेबो मिन खालामा। बरंस नोंथाङा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बिदि बुंबाय थानायनि गेजेरजों नोंथाङा गाव हारसिङैनो नोंनि मान सन्मान जाखिनि बासिनानै दंमोन, जा एसे मान सन्मान दंमोन, बेखौबो नोङो डेस्ट्रय खालामनानै नों फोजोबस्रांनानै लानो थांगासिनो दं।